हाय लोगोफोर, बे आंनि टेक आर'नाइ स्टुडिअ YouTube चेनेलाव दिनै नोंथांमोन गासैखौबो बरायबाय। दिनैनि बे भिडिअआ जादों नोंनि YouTube चेनेलखौ माबोरै बयनिख्रुइबो फार्स्ट सार्चआव लाबोनो हायो। जुदि नोंनि YouTube चेनेला दासिमबो फार्स्ट सार्चआव फैयाखैब्ला फै जों बे भिडिअखौ नायनि। बे भिडिअखौ नायनायनि उनाव नोंथांनि YouTube चेनेला 100% फार्स्ट सार्चआव फैगोन। थुदो जों दानिया लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै। गिबियावनो नोंनि मबाइलाव थानाय क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामनानै लाग्रो। क्रोम ब्राउजारखौ ओपन खालामखांनानै सार्च बाराव टाइप खालामनानै हो youtube.com। नोंथाङाबो सेम youtube.com टाइप खालामनानै ग'आव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव नोंथांनि स्क्रिनाव इउटुबनि पेज ओपन जागोन। बेनि उनाव बै खनायाव थ्रि लाइनआव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव डेस्कटप साइडआव क्लिक खालामनानै हो। डेस्कटप साइडआव खालामनानै होब्ला बेबायदि ओपन जागोन। बेनि उनाव स्क्रिनखौ जुम खालामनानै खनायाव नोंथांनि इउटुब एकाउन्टनि जे प्रफाइल बे ओपन जागोन। बे प्रफाइलाव क्लिक खालामनानै हो। प्रफाइलाव क्लिक खालामनानै होब्ला बेवहाय नुनो मोनगोन माय चेनेल। बे माय चेनेलाव क्लिक खालाम। बेनि उनाव बेवहाय स्क्रिनाव नुनो मोनगोन कास्टमाइज चेनेल। नोंथाङा बे कास्टमाइज चेनेलखौ सेलेक्ट खालाम। कास्टमाइजखौ सेलेक्ट खालामखांनायनि उनाव बेवहाय स्क्रिनाव साबस्क्राइबार भिउज भिडिअ मेनेजार नुनो मोनगोन। बे नोंथांनि साबस्क्राइबाराव क्लिक खालामनानै हो। साबस्क्राइबाराव क्लिक खालामोब्ला गोदानै पेज ओपन जागोन। बेनिफ्राय नोङो दायो चेनेलाव क्लिक खालामनानै हो। चेनेलाव क्लिक खालामखांनानै बेवहाय एडभान्स बेयाव क्लिक खालामनानै हो। बेनि उनाव एकाउन्ट इनफरमेसन जा नोंनि इउटुब चेनेलनि इनफरमेसन बेवहाय नुनो मोनगोन। बेयाव दायो नोङो कान्ट्रिखौ सेलेक्ट खालाम, इन्डिया नोंना। बेनि उनाव बेवहाय नोंनि इउटुब चेनेलाव जा नोङो माखौ लानानै बेवहाय भिडिअ आपल'ड खालामगोन, जेरै टेकनिकेल भिडिअ, स्टेज प्रग्राम आरो बायदि बायदि। बेनि सोमोन्दै नोंथाङा बेवहाय किवार्डआव टाइप खालामनानै होनांगोन। जेरै गिबियावनो नोंथांनि चेनेलनि मुङा थाग्रोनांगोन। बेवहाय आंनि चेनेलनि मुङा टेक आर'नाइ स्टुडिअ। बेनि उनाव नोंथाङा जायनि सोमोन्दै भिडिअखौ आपल'ड खालामगोन बेनि बागै बेवहाय इंलिस लिरनांगोन। लिरखांनायनि उनाव गासैखौबो टाइप खालामखांनायनि उनाव भिडिअखौ स्क्रल खालामनानै सिङावहाय सेभ बटन नुनो मोनो। सेभ बेवहाय सेभ खालामनानै सेभ खालामखांनायनि उनाव 10 मिनिटसो थानानै जा नोंथांनि चेनेल बेयो आपडेट जागोन। बेनि उनाव सार्च बाराव नोंथांनि चेनेला फैगोन। दायो आङो नोंथांमोननि सिगाङाव आंनि चेनेलखौ सार्च खालामनानै दिन्थिगोन। दायो नायदो सार्च बाराव टाइप खालामगोन। नोंथाङाबो नोंथांनि चेनेलनि मुंखौ टाइप खालामनानै सार्च खालामनानै नाय। दायो आंनि चेनेलखौ आङो टाइप खालामबाय। बेनि उनाव सार्चआव थुनानै होबाय आङो। दायो नायदो टेक आर'नाइ स्टुडिअ।
बेयो सेकेन्ड नाम्बाराव फैदों। स' नोंथांनि चेनेलाबो फार्स्ट सेकेन्ड थार्ड बेबायदि लिस्टआव फैगोन। स' दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोमोन। जुदि नोंथाङा बे भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला प्लिज लाइक कमेन्ट साबस्क्राइब। आरो नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानब्ला बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनानै हो। स' थेंक इउ।